हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जोंसार ब्लग एन्ड टेक इउटुब चेनेलाव बरायनानै लाबोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननो आंनि हांसो फारामखौ देखायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। हांसोआ बे दुब्लियावनो जाफैयो आराम फुंनिफ्राय बेलासिमनो। दा हांसोआ टाइम जानायखाय गावसोर थाग्रायाव बैयाव थांबाय। दा बिसिम थांसै आं, थांनानै हांसोनो आदार हैनोसै आरो। जोबोद बरिया नायनो। नायनो जोबोद समायना, आदार जानो थाखाय गाबगासिनो हांसोआ। जो जोला बेवहाय दा गासै 465टा दं। जों जोलाखौ माखासे फाननानै जोलाबो फिनो नागिरदों। दा जोलाखौ बासिनायनि टाइम जाबायानो, आरो मथा मथि 20 दिनसोनि उनाव जों बे हांसोखौ जोलाखौ फानहरजोबसिगोन आरो। ओमफ्राय माखासेल' दोननानै आदार जानो थाखाय बेजों थांजोबसै हांसोआ आरामनो। आदार जागासिनो दं, नायदो नोंथांमोना आदार जानायखौ नायनो। ini हांसो आदारा बियो गुन्दै, बियो दाना। जों दा लेयार फिड जाहोगासिनो दं आरो गुन्दैजों दानाजों मोननैजों लगायनानै जों जाहोयो। माने दानाखौल' डाइरेक्ट जाहोयोबा बिराद फैसा थाङो। माने दानाया बिराद दाम, बस्थासेयावनो 1600-1500 लायो, 50 केजि बस्थायाव आरो। बेनिखायनो जों गुन्दैजों दानाजों मिक्सिं खालामनानै जाहोयो आरो। बेनो जोंनि दाना दोनग्रा जायगाया। बेनो आंनि फिसा हांसो फारामा। नोंथांमोना नुनानै माबादि मोनखो? भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालायबानो जाबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।